नै गुड नाइट जोंना फिसाजोआ मा सावनो नागिरदों नोङो? ओइ दाउदै एवनो नागिरदोंनो। नै ओरैजाय नै साराया नैबेनि खोमा आरो दाउदैया इनि। बे न'खौ सेस सिफायजोब्बाय जोंहा दिनै नै गंसे दंमोन आरो ओरैजायसिम बे दरजा नुहुरनायसिम दा आरो नै इथिं गंसे दंमोन। पुरना न' बियो 2008 सनावनो लुनायमोन बे न'आ। फार्स्टआव प्लास्टिकनिमोन, प्लास्टिकखौ बोखारना थिं खाबथानायमोन। बिराद गोबाव जाबायमोन आरो सेस बोफायजोब्बाय। नैबेयाव बाख्रि दंमोन बोफायजोब्बाय दा बेहाय बाथामनि थिंनि लुनाय जासिगोन। बेबायदि आरो राउन्ड ओरैजाय बे एल साइज नैबेजों ओरै गंसे लुसिगोन। 36 फुट लुनोसै इथिं न' लांदां। ओमफ्राय नैथिं देनां लुनाय जायोबा बेहाय आसाम टाइप बायदि गंसे गिदिर लुनोसै बे साइडआव।